मैं इंट्रोड्यूस करना चाहूँगा कि मैं एल इमोसिंग असिस्टेंट कमांडेंट SSB यहाँ आपकी बीच में रहता है। अल्फा कंपनी एक कोई BOP कसूबिल में मैं आपकी निमंत्रण मिला है यहाँ फेस्टिवल जो कल्चरल पूजा में हमको अटेंड करने के लिए। उसके लिए मैं आपको बहुत बहुत धन्यवाद। आई एम वेरी ग्लेड, सो एप्रिशिएट। हमारा इस तरह की फेस्टिवल में उपस्थित होना बहुत ही स्कार्सिटी सिचुएशन में आता है। फिर भी मुझे दोबारा मैं बहुत बहुत धन्यवाद करता हूँ। और हमारा उद्देश्य एम एंड ऑब्जेक्ट क्या चीज़ है, हम आपके बीच में रहता है, हम आपके बीच में रहता है और हमारा क्या काम है, हम कहाँ रहता है, हम कौन है। ये 3 पॉइंट है, इसको हम फॉलो करके चलेंगे। हम कौन है, हम कहाँ रहता है और हमारा क्या ड्यूटी है। सभी दिन रात आपके साथ हूँ। हम मेनलि इंटरनेशनल गावखौ दान बावनो हागोन। नंखायनो दिनै जोंनि उदालगुरि बियाबनि सिङाव जोंनि बाथौ सिबियारिफ्रा जों बेसेबां सांग्रां न'खर दानायाव। गुबुन गुबुन जायगाफ्राव थाङो, गुबुन गुबुन ओनसोलफ्राव नुहैयो जे गिबियावनो बिथांमोना गावनि गथ' गथायजों लोगोसे गावनि समाजजों लोगोसे गोबां खोथा रायलायो। जों बोरैहाय रांखावरिखौ आरजिगोन, बोरैहाय सोलिगोन, जोंनि थासारिया खोब गाज्रि, रांखान्थि बेबस्थाया खोब गाज्रि जोंनिया, जों बारा आबाद मावला, खोब लिमिटेड मानसि मावो। दानि साइन्सजों गोरोबनानै बे साइन्टिफिक मुगायाव जोंनि लाइमोनफोरखौ जों बोरै आबाद मावनांगौ बिनि सायावबो जोङो खोब माने जों बारा प्रेक्टिकेल नंला आरो। आंथ' गोबां जायगायाव गिदिङो, नुदों जोंनि बर' ओनसोलफोराव थाङोबा बिराद गुवार गुवार हाया ओरैनो गोग्लैसोनानै थायो आरो एसे खोलाहा बारा गोजान थांनाङा, उदालगुरि टाउननिफ्राय 4-5 किल'मिटार थांबानो जों गुबुन हारिफोरखौ जों नुहैयो। दब्लायसे हायाबो खालि थाया। आरो आं मालाबा बिथांमोनजों सावरायो, बिगासे बिगानै हायाव बोसोराव बेसेबां इनकाम खालायो। दिनै बिथांमोना बुङो गोबां लाख थाखा बोसोराव बिसोर इनकाम खालायो। फारसेथिं जोंनि हाया ओरैनो गोग्लैसोनानै थायो। जों माने वर्क कालचार, खामानि मावनाय हाबाफारिखौ जों बावलांजोब्बाय। नंखायनो बेजोंबो जोंनि मोनसे धोरोम सिबिनायजों लोगोसे जों बेखौबो मोनसे मोजां जुदि मानसिफोरनो जों लाइमोनफोरखौ जों मोजां लोगोसे बे गियान होनायजों लोगोसे बे खामानि मावनाय कालचारखौबो जुदि जों लांफायाब्ला उन जोलै गथ'फ्रा आन्दायहैगोन आरो। जों बेपार बानिज्यआवथ' फुलफिल माने जों साक्सेस नंखायानो, जों बारा बेपारबो रोङा। नंखायनो जोंनि गेजेराव स्किल, जोंनि गेजेराव वर्कशपबो लानांगोन आरो सावरायनांगोन जोंनि लाइमोनफोरखौ, जों गियान होनांगोन। जोङो नुदों गुबुन हारिफोरखौ जे गोबां बिथांमोना बांसिन गथ' गथायखौ बुङो लेखा फरायनायनि सिगां लेखाखौथ' फरायखानांगोनानो, लेखा गोरों जाथारनांगोन। बेजों लोगोसे बिथांमोना साख्रिखौ डाइरेक्ट इम्परटेन्ट होबावा बिथांमोना। बेपार बानिज्य खालायनानै बोरै सोलिगोन बेखौसो नोजोर होयो। साख्रि जायफोर मावगोन मावगोनानो, जायहा एलिजिबल, जायहा रोंगौथि दं, जायहा बिनि सायाव गियान दं, बे मानसिफोरनो साख्रिखौ मोनखागोनानो, रावबो बेखौ होबथानो हाया। किन्तु बाखि जायफोर दिनै साख्रि मोनाखै, जायफोर ओरैनो थाबाय, जों मा खालायगोन दा? बिराद जों मालाबा शेयार खालायफैयो
जोंथ' समाजनि खामानि मावनाय मानसि जाहैबाय नालाय मालाबा बिराद मोजाङै जोंनो बुंफैगोन मोजां लेखा फरायनाय मोजां MA पास खालायनाय सोरबा PhD लानाय मानसिफ्राबो फैगोन जीबनखौनो आं आन्दायनाय बायदिसो मोनबायलै बे लाइफआव खोथाफोरखौ बुंफैयो नोंनि बिमा बिफा नोंनि न'खरनि परियाल नोंखौथ' आन्दायजानो लुगैयाखै नंखायनोथ' नोंनो गियान होदों सोलोंथाइखौ होदों थं थं गियान लालांबाल' जानाय नङा थोंजों फरायना थांब्लाल' जानाय नङा बे सुबुं समाजनि गेजेराव थांना थानोब्ला जों मोरैहाय खामानि मावनांगोन मोरैहाय जों आवगायलांनांगोन बेखौ जों जुदि बै लाइमोन मानसिफोरनो जों जुदि जोंनि जायफोर गारजेन जायफोर समाज दानाय बै सुबुंफ्रा जुदि बे गथ'फोरखौ जुदि मोजां लामाजों जों देखायलाङाब्ला जोंनि गेजेराव मोनसे समाजाव गुलुं गुजुं थासारिया फैनो नागिरो हारि हिसाबै थांनानै थानायाव दय बेखेवगिरि बिथाङा बुंलांदों राव हारिमु थुनलाइ धोरोम आसार खान्थि बेफोर गासैबो जोंनि बाथौ धोरोमनि गेजेरजों हाबसननानै दङ बे बाथौ धोरोमनि सिङावनो जोंनि हारि मोनसे जानानै थांनानै थानांगौआव जोंनि नांगौखिनि गासैबो दङ हिसाबै दा जों बे खिनिखौ बोरै हमथानानै लाखिगोन जों समाजारि सुबुङा जों गामि ओनसोलाव रायजो जानाय जोंनि गंफ्रोमबो न'खरा बिनि दायित्वखौ बोरै लागोन जोंनि समाजा बोरै लागोन दिनै धोरोमनि गुबै बाथ्राखौ सावरायनो थांनायाव जोंहा गोबां आसारि बिथांमोन दंखायो धोरोमनि बावनाय थिनायनि सोमोन्दै मोनथिनो बा फोरोंनो थाखाय जोंहा दौरिफोर दंखायो समाजारि आसार खान्थिनि सोमोन्दै मिन्थिहोनो गामियाव समाजाव मिन्थिहोनो थाखाय आसारि बिथांमोन दंखायो समाजनि मोनफ्रोमबो आसार खान्थिफोरखौ बे आसारि बिथांमोना गामि गामियाव थानाय आसारि बिथांमोनानो खुंलांबाय थागोन आरो दैदेनलांबाय थागोन आरो खोब आब्रुथि गोनां जानो नांगोन धोरोमसालिनि बावसालियाव बावनाय जिखिनि बावनायनि खान्थिफोर नियम नितिफोर बेफोरो जोंहा दौरिफोरनि दारायै बोरै बावनांगौ जोंनि बावनाय थिनाया बोरै बेफोरनि गियान होनांगौआ बिथांमोननियाव थानांगोन दा जों मोनफा मोनफा दालाय आफाद माइनाव आफाद लाइमोन आफाद बेफोरो जों मोनफा दालाय आफाद हिसाबै जोंनि सावरायनांगौखौ जों सानो जे जोंनि न'खर फोसाबनाय जोंनि इयुन जोलैखौ दैदेननायनि बाथ्रा जोंनि समाज गंसेखौ स्थिर भाबै थियै जों बोरै दैदेनलांनो हागोन बेनि सोमोन्दैसो सावरायनांगौआ जोंनि थाखाय जोबोद गोनांथि जानानै दं दिनैनि नैबे समाव जायफोर बिथांमोना हाबा मावगासिनो दं जायफोर बिथांमोना जि रोंगौथिखौ लानानै खामानि मावबाय दं बेनि इयुनाव फैगोन जोंनि लाइमोनफ्रा बेनि इयुन जोलैया जागोन जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा होमब्ला जों दिनै जायफोर हाबाखौ मावदों बेखौ मिन्थिहोनांगौआ जोंनि लाइमोनफोरनो दिन्थिनांगौआ जों सोरनि गागिफोरनि आरो जों बिमा बिफानि जोंनि समाजारि साफ्रोमबो सुबुंनि जोंनि गंसे समाजा जौगायोब्लासो गंफा गंफा न'खरा जौगायोब्लासो जोंनि समाजा जौगागोन गंफ्रोमबो न'खरा सोद्रोमथि गोनां आब्रुथि गोनां जानो हायोब्लासो जोंनि समाजा जौगागोन गंफ्रोमबो न'खरनि साफ्रोमबो गथ'फोरा सोलोंथाइ गोनां जानो हायोब्ला मोजां हाबा हारिमु मावनानै रोंगौथि गोनां जानो हायोब्ला न'खरा जौगागोन आरो न'खर जौगानायजों लोगोसे जोंनि समाजा जौगायोब्ला